बे समावथ' जोबोद गोजोननाय बाथ्रा दिनै दा नुबाय नोंथांमोना दिनै जोंनि मावथि हान्जाफोरा बेसेबां रंजानायजों आंखौ नाजावदों दा बेनिखायनो आं जोंनि जेसेबांबो मावथि हान्जाखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबनो गैयै रोजा रोजा जासिदों आरो बेजों लोगोसे बेयावहाय आंजों लोगोसे दङ जोंनि मानगोनां जोंनि एमएलए सार बिथां आरो बेजों लोगोसे जोंनि ब्लकनि प्रेसिडेन्ट आरो बेबायदिनो जोंनि कर्डिनेटर सार आरो बेबायदिनो गोबां मावथि लोगोफोरा ज'यैनो जोंजों लोगोसे दङ आरो बेबायदिनो दा जोङो दिनैनिफ्राय जोङो मोनसे जुद्ध हिसाबै जोङो ओंखारबाय आरो बे जुद्धआव जोङो देरहागोन नोंथांमोना बेखौ नायबाय था आरो दानि फैगोन जे रिजाल्टआ बे रिजाल्टआ जोंनि थाखाय मोजां आरो जोङो मिनिमाम खमसे खम 20 निफ्राय 22,000 जोङो भट मोनगोन जों गोबां भटआव जों देरहागोन आरो थांनाय हराव जिखिनि बिजाथि महरै जोंनो एनाउन्समेन्ट खालामदोंमोन जोंनि हाइकमान्डआ दा बे हाइकमान्डनि दैदेनगिरि मानगोनां जोंनि प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जेसेबांबो दैदेनगिरि बिथांमोनखौबो मान बावदों नाथाय आंखौ नैबे जमदर समस्तिनि सासे बिजाथि महरै आंखौ हरनायनि थाखाय आरो बे बिजाथि महरै हरनानै आङो बे ओनसोलखौ जेरैखियाब्लाबो देरहाहोथारगोन आरो मावथारगोन आरो जोंनि हान्जाखौ लानानै ज'यैनो जोङो मावलांगोन आरो बेबायदिनो दिनैनि नोंथांमोननि नैबे माबाजों आङो मेसेज हरनो सानदों बा खावलायनो सानदों जोङो बयबो खौसेथियै सान्थिनि सार्थआव जोङो ज'यैनो खौसेयैनो आवगायलांगोन आरो जोंनि इउपिपिएल दोलोआव ज'यैनो हाबा मावलांगोन होननानै आङो बयखौबो खावलायदों मैया मोनाबिलिनि 11:30 रिंगायाव जोङो फार्स्ट फेज इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ फोसावनाय जादों आरो बे गासै जे बिजाथिफोरखौ फोसावदों बेयाव आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि गासैबो सावरायलायनायनि गेजेरजों आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि जाय बिथांमोना कर लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोन दङ जयै बेवहाय मोजाङैनो सर्टिं खालायनानै आरो पाब्लिक रायजो राजाफोरनि गासैबो आसा आकांक्षाखौ जाहाथे जों पूर्ण खालामनो हायो आरो जोंनि दलनि गेजेराव मिलाप्रीति खालायनानै जाहाथे जों खामानिखौ मावलांलायनो हायो बेबायदि नोजोर बोनानै मैया मोनाबिलियाव जे बिजाथि फोसावबाय 19सा फार्स्ट फेजनि थाखाय आरो नैथि फेज दंबावो बे फार्स्ट फेजआव गुबुन गुबुन बियाबजों लोगोसे बे जमदुवार बियाबनिबो बिजाथिखौ फोसावफानाय जादों मानगोनां मुस्रि सरनजित बसुमतारी बिथांखौ बिजाथि महरै फोसावदों आरो लोगो लोगोनो जोंनि बे गसाइगाव साब डिभिजननि गेजेरावनो एबा जोंनि जिल्लायावहाय आरोबाव मोनसे दंबावो सराइबिल बियाब बेवहाय मानगोनां राजु कुमार नार्जारीखौ बावहोनाय जादों आरो लोगोसेयैनो खाथियावनो थानाय श्रीरामपुर जे बियाब बेवहाय उलसन हासदा बिथांखौ होनाय जादों गतिके जोङो गुबुन गुबुन बियाबाव जेरैबायदि रंजादों जोंनि बे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय मोनथाम बियाबनि साथाम बिजाथि होनायावबो नोंथांमोना दिनै नुदों बे बिजाथि फोसावनायावनो रंजानाया मोनसे सुबुंनि बाना जानानै फैदों बेयाव थारैनो जे जोङो एबार बिटिआरआव फिन इउपिपिएल दोलोआ संख्या गरिष्ठता लानानै जे जों देरहागोन बे रोखा जादों आरो लोगोसेयैनो जोङो मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो फिन सिट खालायनानै सान्थि गोजोन आरो जौगानायनि सार्थआव जोङो खामानि मावगोन आरो दिनैनि रायजो राजानि जे जोंनो मदद खालामनाय हेफाजाब होनाय थुलुंगा होनाय एबा बिथांमोननि बाहागो लानाय बे बाहागो लानायजों जोङो बुंनो हाबाय जे मोनफ्रोमबो गसाइगाव बियाबनि आथिखालाव फोसावखाजानाय जे जोंनि बियाबफोर दङ एबा बिजाथिफोर दङ बाव देरहाजोबगोन आरो लोगोसेयैनो जमदुवार बियाब हिसाबै जोङो बेवहाय सावरायनानै आरो जों नुदों रायजो राजाफोरनि मदद आरो बिथांमोननि जोंनि दोलखौ अनसायनानै जे लैहोर लैहोर फैदों बे बिथिङै नायोबा जमदुवार बियाबाव जोङो 20 निफ्राय 22,000 भट लानानै देरहागोना बे रोखा जाबाय आरो गुबुन बियाबावबो बिदिनो गोबां बिबां लानानै जों देरहासार जानो हागोन बेनिखायनो दिनैनि बे समावबो आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोन बयबो जों लैहोर लैहोर फै जोंनि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि सार्थआव जोङो खौसेनि खामानि मावनि आरो प्रमद बिथांखौनो जोङो आरोबाव हेफाजाब होनानै फिन बिटिसिआव जों सिट महरै जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनि आरो दिनै रंजानायनि जे दोहौ बे दोहौआ जोंनि बै जे दिनखालिसिमहालागै जोङो भट दान होआ बे समसिमहालागै बे दोहौआ थाबाय थागोन आरो जों मिजिं थिदों
कोनो मोनसे दोलोआ जोंजों कम्पिट खालामनो हानाय बे रोखोम बे ओनसोलाव आरो बे जायगायाव गैया।